बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय दिनै जाय जाय राजखान्थि हान्जाफ्राव दङ बिसोरनो खालामनांगोन आरो यं जेनेरेसन हिसाबै एबसुखौ उदां खालामनांगोन राजनितिनिफ्राय आरो बिथांमोनखौ मोनसे जोंनि जि थेसिस दङमोन बड'लेण्डनि हादाबाव मोनसे गेरेमसा हारि दानायनि, बे थेसिसखौ मावलांनो थाखाय राजखान्थिनिफ्राय बिसोरखौ उदां खालामनांगौ आरो निउ जेनेरेसननो मोनसे स्पेस होनांगौ। बिनि जि सान्थौजों मोनसे सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ जागायजेनबोदोंमोन, बे जागायजेनबोनायनि जि लिगासि हिसाबै बिथांनि जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सेपारेट बड'लेण्डनि जि लिगासि, डिमान्डनि लिगासि बेखौ लाखिलांनांगोन। आरो बे फिउचार जालांबाय नंगौ मोनथाम एकर्ड, बे एकर्डआव फुल फ्लेजेड एकर्ड जालाङाखै। आसा खालामदोंमोन नैबे थांनाय एकर्डआबो माने मोनसे फुल फ्लेजेड एकर्ड जागोन, नाथाय आनफर्चुनेटलि बेबो मोनसे साबसिडियारि मोनसे एकर्ड बायदि जाना थांबाय। फुल फ्लेजेड माने फिनिश्ड एकर्ड जायाखिसै। सेपारेट स्टेट मोनसे सेपारेट आइडेन्टिटि बेखौ गायसननोब्ला जोंनो मोनसे हादाब नांगौ आरो बे हादोबानो जाबाय बड'लेण्ड आरो बे बड'लेण्डखौ मालाबाबो गारनाङा। गहपुर आन्सलिक बर' फरायसा आफादा गिबि खेबनि थाखाय दिनै आगु दमासि फोरबो हिसाबै गासै गोजाम आरो गोदान फरायसा आफादनि लोगो हमलायनाय हाबाफारिखौ लादों। बेयाव आंखौबो बिथांमोना निमन्त्रन हैनायखाय आंबो बाहागो लाफैदों। लाफैनानै गोजोननाय मोन्दों। गोदान जेनेरेसननि एबसुनि जाखांफुनाय वेल माने टेलेन्टेड गथ'फोरखौ लोगो मोननानै मोजां मोन्दों। मानो होनबा जोंबो मोनसे समाव बे आफादावनो मावबोदोंमोन। गोदान गोदान मोखां, गोदान गोदान टेलेन्ट, निउ जेनेरेसननि गेजेराव माखासे आइडिया एक्सचेन्ज खालामलायनाय प्रग्राम लादोंमोन। बेयाव आंनि जि मोन्दांथि एज ए एबसु हिसाबै सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि सासे माने मुभमेन्टआव बाहागो लागिरि हिसाबै आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्सफोरखौ आं बिथांमोनजों शेयार खालामदों। बिथांमोना बिराद मोजां खोनासंदों आरो एडभाइस बिदों बिथांमोना जे एबसुखौ फोथांना लांनो गेरेमसा हारि माहारि दालांनायनि जि मोनसे थेसिस दङ एबसुनि आखायाव, बे थेसिसखौ इमप्लिमेन्टेसन खालामलांनो थाखाय मावफुंलांनो थाखाय गेरेमसा हारि गायसननायसिमहालागै मा मा माने भिजन दं आदामोननाव बेफोरखौ एसे शेयार खालामनो खिन्थानायखाय आं बुंदों आरोना। दा आंनि प्रथम माबाया जाहैबाय जे एबसुनि एक्जिस्टेन्सआनो प्रथम जों मोनसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनसे जे सान्थौ लिभ एन्ड लेट लिभ आरो लिभ एन्ड लेट लिभ, थांनानै था आरो माने थांनानै थानो हो, बिनि जि सान्थौजों मोनसे सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ जागायजेनबोदोंमोन, बे जागायजेनबोनायनि जि लिगासि हिसाबै बिथांनि जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सेपारेट बड'लेण्डनि जि लिगासि, डिमान्डनि लिगासि बेखौ लाखिलांनांगोन। आरो बे फिउचार जालांबाय नंगौ मोनथाम एकर्ड, बे एकर्डआव फुल फ्लेजेड एकर्ड जालाङाखै। आसा खालामदोंमोन नैबे थांनाय एकर्डआबो माने मोनसे फुल फ्लेजेड एकर्ड जागोन, नाथाय आनफर्चुनेटलि बेबो मोनसे साबसिडियारि मोनसे एकर्ड बायदि जाना थांबाय। फुल फ्लेजेड माने फिनिश्ड एकर्ड जायाखिसै। हयथ' गोदान जेनेरेसना माबा मोनसे सान्थौजों गोदान माने खायदाजों कौसलजों गोरोंजों रोंनाय रोंगौथि गोनां फरायसाफोर बाहागो लाफैफिनगोन आरो रिभाइभ जागोन होननानै आं आसा खालामदों। आरो आं मोनसे एडभाइस होदों, अनलि जोंनि आन्सलिक आबसुखौल' नङा, जे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि लिगासि, जे जोङो माने सेपारेट स्टेट मोनसे सेपारेट आइडेन्टिटि बेखौ गायसननोब्ला जोंनो मोनसे हादाब नांगौ आरो बे हादोबानो जाबाय बड'लेण्ड आरो बे बड'लेण्डखौ मालाबाबो गारनाङा। नंगौ मोनसे सम फैयो जेनेबा सानसुमा आदामोना आबसुनि प्रेसिडेन्ट जानानै मोनसे BAC accord खालामदोंमोन। बेयाव बड'लेण्ड होननाय सोदोबखौ प्रथमबार कारने कनस्टिटिउसनेलि मोनसे सांबिधानिक नंद्रायाब्लाबो मोनसे स्टेट एक्टनि गेजेराव मोनसे गनायथि होदोंमोन जे बड'लेण्डनो the reality of Bodoland, बड'लेण्डआ दङ, बड'लेण्डनि प्रयजन। सेकेन्डआव जि माने 2003आव BTC नि जि एकर्ड खालामबाय हाग्रामा महिलानि दैदेननायाव, बेयावथ' माने। इण्डियान कनस्टिटिउसननि सिक्स सिडिउलावनो मोनसे एरेन्जमेन्ट मोनबाय। लोगोसे आरो ओइ माने जोंनि जे राव, बे माने ओइट सिडिउलाव रिकगनाइज मोननानै दिनै बोसोरफ्रोमबो जोंनि बर' रावनि खन्थाइ रायथाइ लिरनायनि मोनसे एकाडेमिक माने साहित्य एकाडेमि बान्था मोनो। बेफोरबायदि माखासे कन्ट्रिबिउसना जालांबाय। आरो नैबे थामथि माबायाव मोनसे साबसिडियारिबाबो, it is just subsidiary to the BTC Accord, जे मोनसे एक्सटेनसननि जे मोनसे एरिया गामि बारायनायनि मोनसे जि क्लस लाखिना दोनदों, बेनिखायनो आं साबसिडियारि होननानै बुंदों। ओमफ्राय बाखिथ' गुबुन गैया। बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय दिनै जाय जाय राजखान्थि हान्जाफ्राव दङ, बिसोरनो खालामनांगोन। आरो यं जेनेरेसन हिसाबै एबसुखौ उदां खालामनांगोन राजनितिनिफ्राय। आरो बिथांमोनखौ मोनसे जोंनि जि थेसिस दङमोन, बड'लेण्डनि हादाबाव मोनसे गेरेमसा हारि दानायनि, बे थेसिसखौ मावलांनो थाखाय राजखान्थिनिफ्राय बिसोरखौ उदां खालामनांगौ आरो निउ जेनेरेसननो मोनसे स्पेस होनांगौ। जाय जाय माने फुराना मानसिफोर दंमोन, बिसोरो दिनै गुबुन खामानि मावनांसिगौ। बे एडभाइसखौ आं बिथांमोननो होदों। आरो आंनि एडभाइसआ लाजायो लाजाया बिसोरनि खोथा, खिन्थु आंनि बुंनांगौआ बेनो। दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोदान जेनेरेसन, गोदान बड'लेण्ड मुभमेन्टआव बाहागो लाजादों? येस, डेफिनेटलि गोदान जेनेरेसननि प्रयजन दं। साननायफ्राबो गोदान जानांगोन। मानोना दिनैनि बे माबायाव 21st सेन्सुरिनि जि माने माबा टेक्न'लजिनि जुग, इनफरमेसन टेक्न'लजिनि, एआइनि, आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्सनि जुग, बेयाव अनेक सफिस्टिकेटेड माने सान्थौनि प्रयजन दं। बिनि थाखायनो गोदान जेनेरेसननि वेल एन्ड टेलेन्टेड गथ'फोरखौ स्पेस होनांगोन। आरो सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ मोनसे नङा मोनसे समाव अबेबा मोनसे आथाला, अबेबा मोनसे जेनेरेसना एकदमबारे स्टार्ट खालामफिनगोन होननानै आङो माने आसा दं। आरो ओमफ्राय आंनि बे मोनसे एडभाइसबो बेयो।